दिनैनि दिना गोथार दिन आरो बेयो मोनसे गेदेर सान मानोना दिनैहाय गियाननि बिमाखौ सारा मानसि माहारियानो सिबिदों जे गियान मोननो थाखाय जे मोजां गाज्रिखौ बिमा जेनेबा जोंना बुरलि बुरै बाथौ हिसाबै जों बुरलि बुरैखौनो जोङो गियाननि बिगोमा होननानै जोङो सिबियो। बेजों लोगोसे आइ बैसोमुथि माइनावखौ जोङो गियाननि बिगोमा होननानै जों सिबियो। दिनै जेरावबो बे बोथोरा फैनायलाय जोंनि नैबे बेंटल फरायसालिमानि बाथौ सिबियारि जोंना आइ आफामोनहाबो नैबे गोथार सानखौ फालिदों। मानोना जोङो मिथिगौ मनसमाया हिसाबै मानसि माहारि हिसाबै जे जोङो जिउआव थांनानै थानोबा जों मोजां गाज्रिखौ मिथिनांगोन, जोङो गियान रोंनांगोन, जोङो सोरांनांगोन। दा बिनि हिसाबै जोङो आइ बिमा बुरलि बुरैखौ आइ बिमा बैसोमुथि माइनावखौ जोङो गियान बिनो थाखाय ज' जाफैदों आरो बेहाय जोंहा ज' जानायनि गेजेरजों बेखौनो आर'ज गाबदों जेन जोंनि जिउआव जोंनि मोनफ्रोमबो थांनानै थानायाव जाहाथे मानि खैदां खैफोदखौ जोङो बारग'नो हायो आरो मोजां गाज्रिखौ सायख'नानै जोङो जिउआव जाफुंसार जानो हायो। जोङो बेयाव आर'ज गाबनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि बेंटल फरायसालिमाया बे आर'ज गाबनाया जोंनि बेंटल फरायसालिमानिनो गासिबो फरायसाफोर दामगिरिबाबो खनगिरिबाबो गासिबो बाहागो लानायाबो जोंनि बेंटल फरायसालिमानिनो फरायसा फरायसुलिफोर जोंनि लोगो गासैबो। आरो बेजों लोगोसे आं आर'ज गाबनायनि सोमोन्दै बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बे फरायसालिमानि गासैबो फरायसालिनिनो स्टुडेन्ट बा फरायसा बिथांमोना जे थांनाय बोसोराव जेरै मोजाङैनो मोजां आनजादफोराव फरायनानै मोजाङै मोजां आनजादखौ रिजाल्टखौ नुजाहोनो हाबाय, जाहाथे जोंनि दा फैबाय थानाय बोसोरावबो बा फैबाय थानाय एग्जामावबो बेबायदिनो मोजाङै मोजां आनजादखौ उथ्रिसार जालांनो हागोन बे मिजिंखौ लानानै जोङो बेयाव आर'ज गाबनाय जादों। आरो बे आर'ज गाबनायजों जोङो जोंनि फरायसालिनि बा फरायसालिमानि खौसेथिखौ लानानैनो जोङो बेयाव खौसेयैनो आर'ज गाबनाय हाबाफारिखौ बाथौ धोरोमजों लोगोसे जोंनि बिमा बुरलि बुरिनि नामै जोङो बे फुजाखौ बोसोरफ्रोमबो होनाय जायो। आरो जोंनि दा बे सरस्वती फुजा होनाया जोंना 19थि जाबाय। बेयावनो जोङो बोसोरसे बा 2025 बे टोर्मनि आङो बे फरायसालिमानिनो प्रेसिडेन्ट बे सरस्वती फुजानि। जुदि गावखौनो बेफोरबायदि प्रेयार खालामनाय बा आर'ज खालामनायनिफ्राय जुदि गोजान जायोब्ला गावखौ मानसि माहारिनिफ्राय गोजानाव दोननाय बायदि जायो। मानो होननानै बुङोब्ला जोङो माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे होनांगौ जायो। जोङो जुदि जोंनि नांगौखौ जों बिनानै लायाब्ला जोंनो रावबो होआ, नङा होमबा? बेनिखायनो जोङो दा आर'ज गाबनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि नांगौखौ बिनाय। जोंनिल' नङा, सोरनिबा सासेनि थाखायबो गुबुननि थाखायबो जोङो बिनो हायो। जोङो दिनै आर'ज गाबदों, बे आर'ज गाबनायावनो जों दिनै आनजादनि थाखायल' नङा, जोंनि जिउआव सोलिलांनाय गासैखौबो जोङो सौसिलांनो थाखायनो जोङो बेयाव बिमा बुरलि बुरिनाव जों आर'ज गाबदों। आरो जुदि बे हाबाफारियावनो आथिखालनि जोंनि लाइमोनफ्रा बाहागो लाया जागासिनो दङ। बे बाहागो लायैनि गुबै खारनानो जाबाय जोंनि गारजेन, जोंनि दिथागिरिफ्रानो जुदि उन्दै समनिफ्रायनो जोङो बाहागो लाहोबोआ, बेयाव बेबायदि हाबाफारियाव जोङो थुलुंगा होआब्ला बैसोर हथात खरै जोङो दाथ' बाहागो लानो हाया। बेनिखायनो जेरै LP स्कुलाव जोङो खरसिनिफ्रायनो लवार थाखोनिफ्रायनो गाहाय थाखोनिफ्रायनो जोङो बाहागो लाबोनानैसो दिनै सासे गोरों गोरा सुबुं जानो हायो। बेनिखायनो जोङो सासे जोंनि आर'ज गाबग्राफोरखौबो उन्दै समनिफ्रायनो जोंनि बिदि आर'ज गाबनाय हाबाफारि बा जिखुनु जाया हाबाफारियावनो जों बाहागो लाहैयोब्लासो जोङो बे दानि बायदि जोंनि आर'ज गाबनाय हाबाफारि बेफोरबायदियावबो बाहागो लाहोनो हागोन। जोंनि दा जा आर'ज गाबनायाव बाहागो लायाखै बिसोरो गोसोआव ओरैबायदि साननाय दङ, आंनि मोनदांनायाव आरो लाजिनाय गिनाय बेफोरबायदि मोनदांनायनि थाखायनो आंनि गाराङा जाया, आं खननो रोङा, आं हानाय नङा, बेफोरबायदि साननायखायनो बिसोरो बाहागो लायाखै होननानै आं सानो। आरो आं बेखौनो खावलायनो सानो जे गासैबो सुबुङा रोंनानै फैखाया। अन्नानै गासैबो गावखौनो रोङो हाखायो होननानै जोंनि गासैबो स्टुडेन्टफोरजों बा लोगोफोरजों सानफा एफा बा खनसे खननै लासैनो बाहागो लानानै सासे आर'ज गाबग्रा बा आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोनखौ आं मिजिं थिहरदों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया।
मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।